ना खेलाया दिनै जागोनथ' आरो लोगोफोर जोङो बैसागोनि खेला गेलेनो थांनो नागिरदों नै जोंना नै आसोला खेला गेलेनो लंपेन्ट गानदो जों दा थांनो नागिरदों लोगोफोर नै लोगोफोर खेला गेलेनो थांनो नागिरदों जोङो बैसागोनि नै थिं सासे दोङो नै खेला गेलेगोन बिसोरो मा दानफैबाय ए खेला गेलेनो थांनायानो दानफैयो खेला गेलेनो थांनाय दो आसोलफोरा फै ओइ इखिना हर फट' दिखाङाखै इदि थानाङा मिथिखादो थाबाय मा गेलेसो नायदो हो काबादि गेलेनो लोगो लादों नै इयो मताया ए मताया मा गेलेगोन मा गेलेगोन थालिर बिफाङाव गाखो दे थालिर दंफाङाव गाखो नै इसो जोंनिया काबादि गेलेग्राया नै इसोर सानैया नै सायाव दख'ना गानदोंबाबो दायो खुनानै लंपेन्ट दंखायो इनिया सिङाव गेम गेलेगोन दायो जों मा गेलेगोन जों इखौ गेलेयाना जों नायग्रासो आखाइ खबग्रासो ओइ सोरबा गेलेग्राफोरा थांबायानो मालाय जों दा सासे इखो जोंनि ट्रिकिउबखौ नेबाय दोङो दाबो फैया असभ्यफोरा दाबो फैया फिसालाखौनो देलायखाङाखै खोमा जानि वाक्स लांनायदो खोना आबौमोना लिंदो खोमा ना मति बायदेवा इसो गेलेगोन हिट जागोन ना खेलाया दिनै जागोनथ' आरो गेलेनानै फैखादोलाय गेलेनानै फैखादो जोङो ओइलाय आसोलफोरा इसोरसो गेलेग्राया नै मालाय दोङो नांगौ बाप्पा ओइ मा गेलेयालै सिख्लाफोरालाय खेला इमान गोदोर ओइ नै जोंनिया दिरुं बोग्राफोरा सिगाङाव बैसागोनि खेला जादों लोगोफोर ओंखायनो जों गेलेनो थांगासिनो फांसन जादों बैसागोनि ओमफ्राय इयाव जोङो खेला गेलेनो थांनो नागिरदों नै ओइ नै दिरुं बोग्राफोरा ओइ फिल्डआव जादों आरो ना लोगोफोर जों गामिनि फिल्डआव नै बिथाङा गोदान दिनैसो नै बिथांनि बिजावजालि दिनैसो गोदान नुदोंखो बबे सासेयालाय माथो फैयाखै न' थगायदि नै सिख्लाफोरा खेला गेलेग्रा सिख्लाफोरा नै बा जि देन्जार मा सुटबो गानना फैयाखैलै खेला गेलेग्रायालाय गेजेरनियालाय माथो फैया थांगासिनो जोङो जोंनि किउबखौ नेबाबो मोनला जों थांसोदै नै लोगोफोर खेला गेलेनो थांगासिनो दायो जोङो माबा दिनै काबादि खेला माबा दिरुं बोनाय खेला दोङोनोहाय बेखौनो गेलेनो थांनि र' लोगोफोर थांगासिनो जोङो नों गेलेगोन ना गेलेया जों गेलेया रावबो नायनोल'सो बोथोरावनोबो मानसि नांगोन ना लोगोफोर बैसागो मोसानो फैदो नै बैसागो मोसानो फैदो सोरबा अबेबा गामिनि बैसागो मोसानो फैदो मोसानो लुबैलायबायलै जोंबो गेलेगोन ना गेलेया ओइ नों काबादि गेलेखानांगोन नोङो गारखाया नोंखो काबादि गेलेखानांगोन नोङो काबादि अबे बिसोरखौ नायला गैयाबा मानो फिल्डखौ मोनसिगोन लोगोफोर ओइ नैयाव सोंदो आरो ना ओइ नै दा थांबा नुसिगोन लोगोफोर नै खेलाया जागासिनो इयाव जों सहैसिगोनानो लोगोफोर खेलायाव सासेया फैगासिनो थाथोलै हारामुरा स्टेजआनो दाबो जायाखै भगबान मानसियानो मार जाना दोङो ओमफ्राय स्टेजआनो जाथाराखै लोगोफोर फाइनेलि गाइसमोन जोङो नै खेलानि फिल्डआव मोनफैबाय नालाय आं खेला गेलेनायफोरखौ जों पजिसन खारनाय खेला बाना लाना खारनायाव मानो बादिया
लोगोफोर खारथिंनो नागिरदों गथ'फोरा हमथायनांगोन गेजेराव थांनानै सर इमान ज्राव ज्राव फैनायावलाय बहा इमान लास्टाव थाबोखादों नोंसोरो टिकुआ मोदोम गोदोरलै हाया दे खारदो नायनोसै पिकलायबो खारनायदो गोमा सया बारदों अबे मानसिफोरालाय अबेसो खारदों खारसिगौमोनथाय दानिफ्राय ini karkaya aja tahu deh ya. Sor boleh ke? Kalau nggak tubus kemana sudah nama? Ini sih kan ya tubus nggak? Itu ulasnya itu. Di rumah खेला गेलेदों लोगोफोर बैसागोनि फांसनाव गामिनि गैला हायो मोटी Eman muta kaisnya, kaisnya bicara hai. Semua hanya, baik laga menjadi tangan dong, jadi tangan tanah haya. Oksigen, oksigen ko lama ini tangan dong. Arti video, ya bangkali ada. Bangkali orang itu deh. Jaga sales kalambai bar. Jaga sales kalamda mak. Jaga sales kalambai. Sebaik kemana besar? Main orang geter main orang. Dan zar berkabar lagi. Kau sini dia ramai. Derhana ibar. Ini sederhana ibar niau sederhana menalai, bayar konsiza buberna. Derhana itu derhana ibar final. Derhana final. 800 meter karena dia ibar boys perni. Final ibar.
goleजोब्बाय